Say mazo. नोंखौ रदांग्रा थांगौनो माया बांग्रायानो माखौ एसेबां गोदो गोदो उन्दुलांदों बियो फाप्पिया Oh no ओइ बिमानि फिसाय दांग्रा फाग्ला आइदै सथै बेलें बादिनि नों आंनि खावलायाव आखाइ होबाय आयु सना माबाफोर थुंबाय नामा नोंलाय फाप्पि नों आंखौ सुबाग्रा नोंखौ फाप्पि आइदै ओइ दांग्रा दांग्रा ओइ दांग्रा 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 ओइ दांग्रा मा जाखो नोंलाय सिखार आयु मा जाखो बेलाय दांग्रा रहाय नोंखौ दालाजोंनो होथारनोसैहाय आं फाग्लाखौ रागाजों आंबो सौफ्लांना हरबाय मायाव नांखोथाय सिखार दांग्रा सिखार आयु ओइ फाग्ला दांग्रा आं माबाफोर जादों नामा सना हो ओहो जेबो जायाखैथ' नों सना हे गसाइ बासायनायखैसो बासायनायहाय आइदै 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 आइदैलै आइदै आइदै हिमादोलै सना आइदै लोंनाय जानायखौल' मिथिगौ नों साला न'आव मा दं मा गैया बेखौबा मिथिरोङा मा नांगौ नोंनो सना हो नोंलाय माथो सानसेबो आंनि सिगाङाव बुंनानै लाया हो हाबा जानायनिफ्रायनो नोंनाव अमा बेदरजों बोथिसेबो ओंखाम मोनजाफेराखैहाय सिगांलाय नोंलाय आइदै माथो आंखौ गोदै गोदै रावजों फरायथारोमोनहाय फाप्पि साजोब्बायलै सना थाखा फैसा दंमोन नोंनाव आंलाय माथो दख'ना गांसे मोना गासिखौबो होजोबगोनलै सना आंखौ सानसेल' सम होदोनो खाराब बाराबनो आइ आफानो खोन्था हरखाबाय आङो आलासि जानो गोख्रै दुगैहैदो आइ आफा माने बेयावसो मोननाव नामा सना औ माथो एथ' गोबावजों बेयावसो मोननाव आलासि जानो थांनो नागिरदों आंनावथ' गांसेबो ड्रेस मोजां गैयालै सना आं माथो थांनांगौ दे मा ड्रेस नांलागौ बै हाबायाव गानखोन्दा तुथिखौनो गानबानो जायोना बांद्रायानोसो सोलायनोसै नोंखौलाय बोराय मानसिखौलाय मोजां गानबाबो गाज्रि गानबाबो दे जासिगोन दे गोख्रै दुगैहै थांदो बेनो आंनि बिबोनांफोरखौ फोथायनायनि डायमन्ड चान्स हाय दुगैनोसैलै आं